बुंनो थाङोब्ला सरकाराथ' जथेस्थ' बे ना फिसिनाय बेलायावनो होन गुबुन एग्रिकालचार बेलायावनो होन जथेस्थ' सुबिदा होगासिनो दङ बेयाव घरे घरे पुखुरि घरे घरे मास बेबो सरकारा होगासिनो दङ जेराव जों आखाइ होजेनग्रोनांगौ खिन्थु जोंना खोथाया जाहैबाय मा सिदायैनो जोङो माबा मोनसे मोननायखौसो जों हास्थायग्रो खिन्थु मोननायनि सिगां गाव जे निजे मावग्रोनांगौ मावनानै खिन्थाग्रोनांगौ बे माबाखौसो जों लानांगौ दा जोंना बे मोनसे बिराद माबा जानानै दङ बेखौ मा होनगोन बे जोंखौ हमथाना लाखिनाय बादि जानानै दङ माबा मोनसे मावोब्ला सरकारा होखायो आरो दा जेरै होन आंखौ दायो आं सिगाङावथ' आं सरकारनिफ्राय ग्रान्टस एन्ड एड जेबो नागिराखै आं मावनांगौ गोनां मावनो गोसो जानाय इन्टारेस्ट गोनांखाय आं मावलांबाय थादों जेराव बेयाव बेंकआ आंखौ नोजोर होनानै हेचारि लन होबाय 2005 आव बोसोरनैनि उनाव बे लनखौ आं क्लियार खालामबाय बे बोसोरनैनि उनावनो बेंकआ आरो आंनो जासिबावबाय माबा नांबावगौ नामा बुंबाय आं बलेर' पिकआप ना बोग्रा ना रोगाग्रा गारि आंनो नांगौ होनबाय अब्ला बिथांमोना बलेर' पिकआप लोगो लोगो होबाय आंनो बेखौबो आं मास मोनथाम माने सालायबाय मास मोनथामनि उनावनो बे लनखौबो आं क्लियार खालामबाय आरो बिनि उनाव मेनेजारा स्वयं निजेनो फैनानै आंनि सिथ्लायाव फैनानै नोंथांनो बलेर' नांगौ होननानै आंनो द्राफ्ट दानना होफैबाय अब्ला सुबिदा नाय नों जुदि जिखुनु मोनसे इन्सटिटिउसनजों माबा नों जुदि नोंनि मावनायखौ नुहुरोब्ला सुबिदाया अट'मेटिक फैयो दा जेरै आं केबिके नोंथांमोना बेयाव अमा गन्द्राखौबो नुदों अमा फिसाखौ नुदों केबिकेआ आं लिस्ट मोनसे होदोंमोन जोंनि गामिनिफ्राय 10 जन फार्मारनो नोंथांमोना अमा फिसा होनांगौ बिथांमोना खुब इन्टारेस्टेड फुख्रिजों लोगोसे अमा फिसिनो लुगैयो ना फिसारिजों लोगोसे गतिके बे लिस्ट 10 जन होनायाव बिसोर लोगो लोगो आंनो 10 जन होनायासो 9 जननि होबाय 9 जन माने सासे फार्माराव गासै माथाम खरि अमा रानि ब्रिडनि लेटेस्ट ब्रिड रानि ब्रिड होबाय होनानै जोंनो होबाय सुबिदा होबाय बे रखम दा बे अमा माथामनिफ्रायनो आं दिनैसिम फ्राय बुंनो थाङोब्ला मथामथि 5-6 लाख थाखा आं मोननो हाबाय बोसोरथामाव होमबा केबिकेआ जथेस्थ' सुबिदा होबाय जोंनो आरो जितु केबिकेनि जितु मेइन उद्देश्य मदिनि जितु टारगेट 2022 आव जितु फार्मारफोरनि डाबलिं इनकामनि खोथा बुंदों निस्सय जों मोननो हाबाय आरो बेखिनि सुबिदाखौ मोननो हाबाय लोगोसे दायो मख'आबा गोरोन्थि जागोन 2009 आव आंखौ बिटिसिआबो माने मान बावदों क'क्राझाराव 2009 आव ओमफ्राय मान बावखांनायनि उनाव 2010 आवनो आंखौ माने बिटिसि माबाया गभर्नमेन्टआ आंखौ भुबनेश्वराव लकेल मागुर ब्रिदिं खालामनायनि माबायाव आंखौ ट्रेनिं होनो फाथायहरदोंमोन 15 दिन बेयावबो आं साक्सेस जाना फैदों बेनिफ्राय आं लकेल मागुरबो फिसा दिहुनफैदों दायो आं माबागासिनो दङ लकेल मागुरखौ आं एबार आइएमसिनि थाखाय समायनि एसे आंखाल आरो किसुमान सुबिदा नांगौ लकेल मागुरनि सायाव दा बेफोरखौ मोननो हायो आं बे लकेल मागुरखौ दोनथ'दों दा जितु पाब्लिकफोरनि जितु डिमान्ड साहिदा जितु रौ मिरगा बुक आइएमसि बेखौ आं एबार जथेस्थ' हरनो हादों